ओमफ्राय बियो आब'नि बिबोनां गुमै लोगोफोर। पानीपुरी जादो। फैग्रोमोना जोङो पानीपुरिखौ नुफैबाय नालाय जानोसै। रोजारोबालाय जानोसै। Đây लोगोफोर बोरसि दैमाया ओरै बोहैलाङो बेखिजानो। नै इयावनो पिकनिक जाफैयो मानसिफोरा लोगोफोर। बे दैया डिसेम्बरालागै रानलांजोबगोन, जानुवारियालागै बेयावनो सब पिकनिक जाफैगोन आरोना। Hah? Musa. Hehehe, topi. Oh. Nangai. Sabra. Saru nangko? Oh, itu sana yang ikan. Isi nggak udah bau nama? Iya. Iya udah kan ya no? Itu. Hah? Hasar. Bisa damprai. Sama pasrah pas. Iya, 350. Iya 350. Moजां नुगोना नुवाखै जारो? नोंनि गांसे लानानै होनोसै। इलाय नैयो? थांनायाव लानोसै ना? दा थांनायाव लागोन दे। Ini kadang aku suka ngomong, ini logian tu lah. Sih, apa ini kira? Sepuluh ke sana kan? Hotel lagi. Này ada logo मोनबाय आङो भिडिअ लादों iya deh iयावनो जब मावो मानासावनो जब मावो
लोगो मोनबाय दाख्लै थांदोंमोन गवालपारायाव जिरायदो बे मोजांब्ला दा खबरा मोजां बरिया फै नोंखौसो आखा खिथादोंमोन दहायो ओरै आखा खिथानाया ओमफ्राय इसो थांदो जिराय माला थाङा बेयो मा मोननाया मैया थांदो ओमफ्राय दिनै फैगोन खोमा दा फन हरगोन र' आङो बेखौ लाबोफाबानो जायोना ओमफ्राय आङो मैयानो फैदों ना मा होनोमोनलाय साफा कामाराव मैयानो फैदों आङो नोंसोर मादारा दङ बेनो Bara lain deh. Angry. Nunggu apa? Không phải á. Vô phải lại. Omaya nih omaya. Oma. Ay hagrani oma namanya. Oma tahu kena ilai lagi pernah sih saya ayo oma bagaham. Sebentar, nama beri kan? Ayo dong, dindang zain. Tahu, dindang zain pe. Kalau lihat mana yang namanya? Tidak biru aja nggak ada. Mobilan pun sih kena nggak ada. Saya dindang hilangga zan naik dah hilangga milangga. Desa tu zaro, yo nang nih nengai. Ma. Oh, 12 years. जों दसे जिरायबाय सायखङाव दंफाङानो जि साइजखा जि मोजां नुथारो दंफांखौ बे जायगायाव आं जोनोमनिफ्राय दिनैसो हाबफैफेरनो मोनदों लोगोफोर नोंसोरबो नायदो इमान साफा केमेरामेना नै जोंना जि मोजां खेबो
बोरैबा बोरैबि बिराद मोजां केमेरामेन लाफ्लांबाय जोङो नै लोगोफोर गान्दा नुबाय दिनैसो फार्स्ट टाइम नङा गुवाहाटीयाव नुखांबाय जा गेदेरखा आंबो दिनैसो नुफेरदों गुवाहाटीयाव खेबसे नुखांबाय आं ओमफ्राय माबानिफ्राय फैदों ना इयो हाग्रानिफ्राय बारनो हाया आरो ना बे हाग्रायावनो दोनजोबो इसोरो जुनारफोरा दांबानो कारेन्ट सर्ट नै कारेन्ट सर्ट होनना दोनदों फेन्सिनखौ दांबानो कारेन्ट सर्ट जायोनो ओइ नै गिदिरथार नुदों नै औ इमान गिदिर नायलाय आं दिनैसो नुबोदोंलै फिसा फिसासो नुयोमोन सिरियाखानायाव फिसा फिसासो नुयोमोन दिनै गिदिरथार नुदों आंनो बिमा बुरि जाखागोन र' ओइनै जियार जादों खाथियाव थांनो लुबैसोदों आङो एकला जागोन आरो देलाय बेनियालाय अबे नायखो थांनांगौ माने जानला मोनला हाबनो हाखाया नालाय ना जागोन आरो जोङो ना खाथिखि थांखानाङा ओमफ्राय मोसौ सोनाया बन्द ओमफ्रायो सोयोब्ला 500 रां जुरिमाना होनांगोन मोसौआनो हाबजोबना दङ मोसौआनो माफा हाबजोबना दङ बोरैसो सोंबाय मोसौखौ हाबजोबनाय ना ओमफ्राय ओलाय मा थाग्रा खुलि सामलायनाय दब्लायनाय वान जादोंलायलायो नाया जि आराम आराम खायो नै आं नाखौ खिथानि खोमसि नुहुरदों नाखौनो सिनायाखै नाया जि मोजां मोजांखा ना मा ना इयो बेफोर लस गोजा ना बेफोर लस गोजा बेफोर सब लस गोजा सापात बागानाव नै जोङो फटक लानो फैबाय माने ओरै फैदो फटक लाहैनोसै